सासे जोनोमगिरि बिमाया गावनि आंगोनि फिसाज्लानो गावनि किडनिखौ गथायगोन। थांनानै थानो बहुद आसा आंनि फिसाया। आंनि किडनिखौनो होनानै आङो फिसाखौ बासायनो सानदों। आरो आं रायजो राजा जायगानि गिदिर गिदिर मानसिफोरनाव थाइनैसो रां मोनगोन खोमा होननानै खावलायो। आङो जेबो उफाय गैया, मा खालामनो। फिसाया बिराद बिपदाव दङ। प्रमद बर' सारमोनखौबो आं थाइनैसो हेफाजाब होगोन होननानै खावलायो। फिसाज्लानि किडनि गाज्रि जानायखौ नायनानै थानो हायैनि जोनोमगिरि बिमाया गावनि किडनिखौ गावनि आंगोनि फिसाज्लानो गथायसिगोन। मोनसे समनि आम्बारि सुरुभेरा दालाय एबसुनि बारग' आफादगिरि लोगोसे कुमारिकाटा इउएन एकाडेमिनि बिएससि फोरोंगिरि अबं बसुमतारिया किडनि गाज्रि जानानै गोब्राब बेरामजों भुगिनानै दं। जोनोमगिरि बिमाया मेगनाव मोदै लानानै बुंदों, रायजो राजाफोर, आंनि फिसाज्लाया किडनि गाज्रि जानानै दं। अन्नानै आंनि फिसाज्लाखौ किडनि सोलायनानै फाहामथाय होनो थाखाय जा हायो थाइसे थाइनै रांनि अनसुंथाइ हरनानैब्लाबो मदद होदो। लोगोसे आसाम सरकार आरो बिटिआर सरकार लोगोसे तामुलपुर बिधानसभा बियाबनि एमएलए जलेन दैमारी आरो दारांगाजुलि बियाबनि एमसिएलए बिजितगोरा नार्जारी बिथांमोननिफ्राय मदद हास्थायदों अबं बसुमतारिनि बिमा जयन्ती बसुमतारिया। तामुलपुर जिल्लानि आम्बारि सुरुभेरा गामिनि जगेश्वर बसुमतारिनि फिसाज्ला अबं बसुमतारिया गोबाव समनिफ्रायनो किडनि गाज्रि जानानै गोब्राब बेरामजों भुगिनानै दं। बेजों लोगोसेनो जोनोमगिरि अनसुलि बिमा जयन्ती बसुमतारियाबो न'आव गालिना गोग्लैनानै आथिं थोंसे बायनानै दं। आरो जोनोमगिरि बिफा जगेश्वर बसुमतारियाबो प्रेसार स्ट्रकजों नाख्रेबजानानै रायज्लायनो हायै आरो मेगन नुयै जानानै दं। अबं बसुमतारिनि न'खरनि साफ्रोमबो सुबुंफोरानो बेरामजों भुगिनानै दं। लोगोसे फाहामथाय लानो थाखाय रांखावरि आरो देहायारि मोनफ्रोमबो बिथिङावनो लोरबां जानानै दं। किडनि सोलायनो थाखाय गोबां लाख रांनि गोनांथि जाना दं अबं बसुमतारिया। आरो अबं बसुमतारिनि बेरामखौ फाहामथाय होनो थाखाय न'खराव थानाय गासै हा हुफोरखौबो फानजोबनांबाय। जेबो राहा लामा गैयैलाय रायजो राजा नोंथांमोननिफ्राय जा हायो अन्नानै रांनि अनसुंथाइ मोननो हास्थायदों। बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोना जा हायो अनसुंथाइ हरनो खावलायदों। बेरामजों भुगिनांनाय अबं बसुमतारि आरो जोनोमगिरि बिमाया अन्नानै रायजो राजा नोंथांमोनहा जा एसे हायो थाइसे थाइनैब्लाबो होखानाय एकाउन्ट नम्बर नङाब्ला मबाइल नम्बराव गुगोल पे आरो फन पेनि गेजेरजों अनसुंथाइ हरनो बयखौबो खावलायबाय। एकाउन्ट नम्बर 325310468663 IFSC SBIN 0009147 अबं बसुमतारि SO जगेश्वर बसुमतारि विलेज आम्बारि सुरुभेरा मोबाइल नम्बर 8011186866। आंनि फिसालाया किडनि डेमेज जाजोब्बाय। बिनि थाखाय आङो रायजो राजाफोरनाव थाइनैसो रां मोनगोन खोमा होननानै खावलायदों। आरो आंबो लोगोसे आथिङा बायनानै दङ। आरो आंनि फिसायाबो प्रेसार स्ट्रक जानानै दङ। आंनि किडनिखौ आं फिसानो दान होनो होननानै सानदों। आंहा रां रुफानि जेबो गोनांथि माबा गैया। आङो फैसा थाखा सोरबा अननानै होयोबा आंनि फिसानि थाखाय बेमार आजाराव फाहामनो, किडनिनि थाखाय फिसाया जोबोद बिपदाव गोलैनानै दङ। थांनानै थानो बहुद आसा आंनि फिसाया। आंनि किडनिखौनो होनानै आङो फिसाखौ बासायनो सानदों। आरो आं रायजो राजा जायगानि गिदिर गिदिर मानसिफोरनाव थाइनैसो रां मोनगोन खोमा होननानै खावलायो। आङो जेबो उफाय गैया, मा खालामनो। फिसाया बिराद बिपदाव दङ। प्रमद बर' सारमोनखौबो आं थाइनैसो हेफाजाब होगोन होननानै खावलायो। आंखौबो थाइनैसो हरगोन होननानै आङो खावलायदों। आंहा जेबो गैया, न'खराव हा हु जेबो गैया, रां रुफा गैया। आं फिसाखौ बेखौ होनानै फाहामनो सानदों। आं मा खालामनो, जेरावबो मोना बिथिंनानै सोरनाव बिनानै मोनो। आं ओंखायनो गिदिर गिदिर मानसिफोरनाव थाइनैसो रां बिनो सानदों। आरो आंहा जेबो उफाय गैया। आं फिसालाखौ बिराद खस्थ'यै फोरोंदोंमोन। हाजिरा खामला मावनानै
BSc कमप्लिट खालामहोदोंमोन। दा बेमार आजाराव गोलैनानै दं आंनि फिसाया। आं मा खालामनो उफाय गैया, जेरावबो राहा गैया। आं ओंखायनो रायजो राजाफोरनाव BTC सरकारफोरनाव थाइसे थाइनै मोनो खोमा होननानै आं खावलायदों। खुलुमबाय, आंनि मुङा मुस्रि अबं बसुमतारी। आं आम्बारि सुरैबेरा गामिनि। आङो थांनाय गोलाव बोसोर समनिफ्रायनो किडनियाव अन्थाइ जादोंमोन। बे अन्थाइ जानायाव रङिया स्वास्थि मेडिकेलाव आं खनसे अपारेसन जाखांबाय। बे अपारेसन जानायावहाय आंना सार्जारि जानानैबो थांबाय बोसोरनै सिगाङाव। दा बे अपारेसन जानायाव आंना एसे रं ट्रिटमेन्ट जानाय बायदि आं मोनदों। दा बेनिफ्राय आंना किडनियाव इनफेक्सन जानानै दिनै आं किडनि फेलियर जानानै दङ आंहा। दा बेखायनो आङो किडनिखौ बावैनो ट्रान्सप्लान्ट खालामनायनि आं थांखि लादोंमोन, नाथाय थाखा फैसा सौहायाखै। दा जेसेबां हा हु दं आं गासैबो फानबाय, अब्लाबो सौहायाखै। दा थोजासे फैसा मोनस्लाबाखै। बेनिखायनो आङो जाहाथे डनार हिसाबै आं किडनिखौ लानो थाखाय आं आइखौनो सायख'दों। जोंहा न'खराव रायलायलायबाय, बयबो सावरायबाय। दा आइया मोजाङैनो दङ, आइनि किडनिया सोलिगोन आंनि थाखाय। दा आइयाबो आंनो मोनसे किडनिखौ डनेट खालामनो नागिरदों आरो। दा बेनिखायनो आंहा बे आंनि किडनि ट्रान्सप्लान्ट खालामनायाव गोबां रांनि खरसा दङ जिहेथु। बेनिखायनो आङो अननानै रायजो राजा नोंथांमोनखौ थाइसे थाइनै जि हायो हेफाजाब होनो थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायबाय। लोगोसे जोंनि बिटिआर सरकार प्रमद बर' सार आरो खाथिनि जोंनि MLA EMGM सारमोननिफ्रायबो एसे एनै हेफाजाब मोनगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दा न'खरनि थासारिया जोबोद गाज्रि जानानै दङ। मानो होनबा आंनि फादाराबो बावैसो प्रेसार स्ट्रक जानानै गोग्लैनानै दङ। दा माथो गैया, जेबो मावनो हायाखै। आरो लोगोसे थांनाय बैसागुआव आइयाबो फिस्लायनानै गोग्लैनानै आथिङानो बायनानै दङ। आरो बिनि सायाव दा आंहाबो किडनिया बेबायदि जानानै दङ। बेखायनो न'खराव जोबोद गाज्रि अबस्था थासारियाव दङ दा। बेनिखायनो अननानै रायजो राजा नोंथांमोनखौ आरो आंनि लोगोफोर आरो मानगोनां गासै दैदेनगिरि नोंथांमोनखौ जेखिनि हायो आंखौ आंनि किडनि ट्रान्सप्लान्ट खालामनायाव गोनांथि जानाय एसेब्लाबो अनसुंथाइ होगोन होननानै आङो गोसो गोरबोनिफ्राय आसा खालामनाय थाबाय। मोनसे गोजोनथाव खौरां, BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गसाइगावनि जारागुरि गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। गिबि 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशेल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि सुबिदा होनानै मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। बे फरायसालियाव फरायसाफोरा गावनि गोसोबायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास, सेल्फ डिफेन्स आरो स्पकेन इंलिश क्लास बायदि सुबिदाफोरखौ बेसेन होआलासे फरायसाफोरा सोलोंथाइखौ लानो हागोन। लोगोसे बे फरायसालिमायाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बास सार्भिसबो होनाय जादों। लोगोसे गासैबो थाखोनि बिजाबजों बुंफबनाय बिजाब बाख्रिनिबो सुबिदा दं। आरो बे खेबनिफ्राय एग्जाम सेन्टार हिसाबै फरायसाफोरा गावनिनो आंगो गबिन्द बसुमतारी फरायसालिमायावनो आनजाद होनो हागोन। बिनिखायनो गासैबो जौसिन फरायसालिनिफ्राय उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव खम बेसेनावनो एडमिसन लानानै गोबां सुबिदाफोरनि खाबु लानो हागोन। बांसिनै मिन्थिनो थाखाय 9101784754 7002 71929 97066808878 नम्बराव नोंथांमोना खौरां लानो हागोन।